BPF दोलोआ गह'पुर आरो लखिमपुर फारसे थांनानै इलेक्शननि केम्पेइन खालामहैनो लाजिनांगौ। BPF बेवहाय केम्पेइन खालामनो थांनो लाजिनांगौ। मानोना BPF दोलोआ बिटिआर एकर्डखौ जानो होआ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन। मानोना गह'पुरसिम लखिमपुर एटाच मोनदाइन गामि बे गामिफोरसिम BPFआ जा होआ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन। गतिके BPF दोलोआ केम्पेइन खालामनो थांनाया लासिंसिंनि बाथ्रा, फैसा एसे बारा जादों गारहैथों। सानजा फारसे जि जोंनि 80था गामि एक्सटेंशन जाबाय, गामिफोराव बियो BPF दोलोआ सासेबो मानसि मोननो हानाय नङा। माने एकर्डखौनो केस होदोंमोन। गतिके बे BPFआ केम्पेइन खालामनो थांनाया लासिंसिं बाथ्रा, फैसा एसे बारा जादों गारहैथों। गारि भाराफोर गारनानै मोनथाय बयहाबो दङ केम्पेइन खालामनो थाखाय। खिन्थु BPFआ एक्सटेंशन जानाय जोंनि जि 80था गामि बेवहाय सासेबो मानसि मोननो हानाय नङा, बेखौ जों बयबो मिथिखागौ। दैया दैखा, गाइखेरा गाइखेरखा, बेनि फारागथिखौ बयबो मिथिखागौ। दैया दैखा, केरासिना केरासिनखा। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर एम रनजित बसुमतारिया। बियो दैया दैखा, गाइखेरा गाइखेरखा जेब्लायबो। गतिके फारागथिखौ बयबो मिथिखायो। केरासिनजों दैजों मालाबाबो गोरोबनो हाया। गतिके बे एक्सटेंशन गामिया जोंनि मोनथाम बियाबाव जे हाबगोन, बेवहाय सासेबो BPFआ मोनखानाय नङा।